जोङो दाउ फार्म नायनो थांदों बुम पल्ट्रि फार्मनि बे नावकाटायाव नोंथांमोनाबो जुदि दाउ फिसिनो गोसो दङब्ला दाउ फिसा लांनो हागोन। बे जादों बुम पल्ट्रि फार्मनि बे नावकाटायाव दोङो। जोबोर मोजां देरनायनि दाउफोराबो गिदिर गिदिर जाबायानो। नैबे माबा नखय लकेल नङा माबाया मा होनो नोंथांमोनाबो इखो लांनो हागोन। सनालि दाउआ गिदिर गिदिर जाबाय दाम खम आरो नोंथांमोना जुदि सेरनै गाहाम जागोन इयो जोलै नांगौबा लायनो हागोन। सिनायाथ' बे आं जादों नावकाटायावनो दोङो। जोंथ' लकेलसो होनबायना देरबाय नै गिदिर गिदिर सनालि आथियाव सिनायो खिन्थु वाव बिजनेसा आथिया मोजाङानो बेलेग जायो। बिराद गिदिर गिदिर जाबाय। नै गुबुन मोनसेयाव बेहायबो दोङो बहुद गिदिर गिदिर जाबाय। बहुद दोङो बिथांनाव फिसाबो मोनो फिसाबो लांनो हागोन। फिसा साप्लाय खालामो गोबां माबा दङ। बेना खै मास जाखोबा नैबे लांनो हागोन सोरबा लाङोबा। नैबेखौ बायबाबो जागोन जोंना खुसियालै ओमफ्राय बे प्लास्टिक बायनांगोन नै नेटआ दाम दोङो खोमा नोंथांमोनाबो इयो बिदिनो फैसा इनकाम अखा खालामनो हाबाथाय हागोन। जोबजोबनायलै नैबे जोबोर इजि प्रसेस। सेरसे सेरनैसो जागोन ना इयो खैथासो नोंथाङा दोङो इयो दाहा कन्टेक्टबो खालामनो हागोन खैथासो दोङो इयो बिगोमाजों। कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिसक्रिपसननि लिंकआव होगोन बा डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना कल खालामनानै गिसि जाया बिथांखौ कल खालामनो हागोन। नङा बायदिसिना देरबायनो जुजाय दाना साना होनायजों बेहायबो माबा जागोनलै बिथांनियाव बे दानाफोरा हायाव सेरसे मारै 1.5 गोलैना केजि दोङो जानाय दाउ दोङो। नैबे खै मास गुबुन जाखोबा इयो मोनसे बेहायबो दोङो। इयाबो दोङो इखोबो नायनो र'। गिदिर गिदिर जाबायानो सोरबा जुदि बिजनेसखौ मावनो गोसो दङब्ला नोंथांमोना जुदि फिसा खालामनो गोसो दङब्ला लांनो हागोन। बरिया नै मोनसेखौ नायफाय मोजाङैनो एसे बुरजासार दोङोथ' न' खैथासो दोङो बा इयो ओरैनो भिडिअ लानांगोनलै दायो हेगारनाङा ओरैनो सारिस'नि बारा दों खोमालै थाब फैबा बेसेबां माबा जायालै